एमएलए जिरन बसुमतारिया सा 17 बेरामि सुबुंफोरनो अनसुंथायारि चेक रानदों। गोब्राब बेरामजों सैनांनाय सुबुंफोरनो 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया अनसुंथाइ महरै चेक राननानै होयो। চিকিৎসাৰ বাবদ চৰকাৰৰ ওচৰত আবেদন বা নিবেদন কৰিছিল। সেইসকলৰ সন্মতমতে আমি আজি 17জন মানুহক যিটো চেক প্ৰদান যিটো অনুষ্ঠান আমি কৰিছোঁ। केन्सार, स्ट्रक, टिउमार बायदि बायदि बेरामजों भुगिनांनानै रांखान्थि बेलायाव लोरबां जानांनाय सुबुंफोरनो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय बे अनसुंथायारि चेकखौ राननानै होनाय जायो। बायदि रोखोमनि बेरामखौ नोजोर होनानै सोरनोबा 30,000, सोरनोबा 50,000 आरो सोरनोबा 15,000 रां महरै बे चेकखौ मुलाम्फागिरिफोरनो राननानै होयो। आंनियावहाय बिदिनो अभारियाव केन्सार जादोंमोन, बिनि थाखाय आं एप्लाइ खालामनाय जादोंमोन। दा सोलिलांगासिनो दङ। हामनायाथ' हामबायमोन, अब्लाबो आरोबाव सन'ग्राफि खालामनांगौ जानानै फैनायखाय फार्दार नांगौ जादों। जोङो दिनै चेकखौहाय बिटिआर गोदान सरकारनिफ्राय मोननो हादों। बिनि थाखाय जों बिटिआर गोदान सरकारजों हामबाय होननाय थाबाय। 3 मास 4 मास बिदि जाबायमोन। बेसेबां रांनि चेक मोननो हादों? 30,000 बा 30,000। दिनै आसामनि मोनसे मोजां बे स्किम होननानै बुंनांगोन। बे जाबाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों विभिन्न एलेकायाव एबा आसामनि मोन 126 समस्तियाव बेवहाय जायफोर रगिफोर ट्रिटमेन्ट लागासिनो दं, बेजों लोगोसेयै स्टुडेन्टफोरनि थाखायबो बेवहाय स्कलारशिप होनाय जायो। थिग बेबादिनो दिनै 28 नम्बर गसाइगाव समस्तिनि थाखाय फार्स्ट टाइम जोंनो 17टा चेकखौ हरनाय जादों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों। आरो बे चेकखौ गुबैयै जायफ्रा विभिन्न धरननि लोमजानाय साजानायजों नाख्रेबजानानै दङ, बिथांमोननि मुङाव बेखौ हरदों। आरो जों दिनै नुनो मोनदों सोरबाया केन्सार पेसेन्ट दङ, सोरबाया किडनिजों नाख्रेबजानाय पेसेन्टफोर दङ, आरो बिदिनो गोब्राब माखासे पेरालाइसिस बायदि मैयाजों जाय बिथांमोना सैसोनानै दङ, बिथांमोननि लिस्टखौ एबा मुंखौ लानानै जोङो सरकारनाव साबमिट खालामदों। गोबां पेसेन्टफोरनि लिस्टखौ जों साबमिट खालामदों। बेनि गेजेराव दिनै 17टा फैबाय। दा 17 जन पेसेन्टफोरनो जोङो बे चेकखौ जों दिनै गथायदों आरो मिजिंथिदों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे मोनसे मोजां थांखिजों बिथाङा खामानिखौ मावनो लादों। आरो बेबादिनो निस्सय बिथांनि हेफाजाबै बेबादि जुदि फैबाय थायोबा जोंनि लोमजानाय साजानाय जाय बेरामिफोर दं, बिथांमोनहा जोबोद रेहाय मोनगोन। आरो बिनि थाखायनो बिथाङा बे मोनसे स्किमखौ लादों। दा जों मिजिंथिदों जाय बिथांमोनहा दिनै बेखौ मोननो हाबाय, बेनो थोजासे नङाब्लाबो नाथाय बिथांमोननि थाखाय एसे हेफाजाबाव होगोन होनना जों मिजिंथिदों। आरो बिथांमोना इयुन समाव जाहाथे बेखिनि फैसाखौ लानानै जाहाथे बिथांमोननि मोजां ट्रिटमेन्टआव बाहायजायो आरो बिथांमोना इसोरनि अननायाव गाहामैनो हामथों, जों बेखौ मिजिंथिदों। आरो गोबां मानसिफोर आरोबाव जोंनो गथायनानै दङ। आरो बेखौबो पेज वाइसआव फैयोबा जों होलांबाय थानो जों नाजागोन। जों मिजिंथिदों खम बेसे परिमाणे जाहाथे जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोना मोनथों, बेखौ जोङो जोंनि फालारफ्रावबो नाजागोन। आरो निस्सय आसाम सरकाराबो बे रोखोमैनो होबाय थानांगोन।